गुड मर्निं लोगोफोर खुलुमबा आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। स' आंनि चेनेलनि भिडिअखौ दिनैसो नायसनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दानिया गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थुदो बिदिब्ला दिनैनि फुंनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया आसाम पुलिसा गुजरात हादरसानि सासे MLA खौ खायो होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बिथां खाजानाय MLA नि मुङा जिग्नेश मेवानी आरो बिथाङा उदां बिजाथि हिसाबै MLA नि मासियाव देरहादोंमोन होननानै फोरमायदों। बिथांखौ मैया आहमेदाबादनिफ्राय गुवाहाटी कर्टसिम लाबोनाय खोथामोन। रादाबाव फोरमायबावदों दि बिथां MLA आ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बेरेखायै गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोख्रों खोथा बुंना मानहानि खालामनायखौ नुनानै BTC नि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा कंग्रेस रानिनि MLA जिग्नेश मेवानी बिथांखौ केस नं 183 आव केस होनाय जादों। बिनि दायावनो आसाम पुलिसा बिथांखौ खायो होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेनिनो नैथियाव दं मैया क'क्राझार कंग्रेस कमिटिनि माखासे मावथिफोर लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि स्पक्सपारसन गर्जन मुसाहारि बिथांमोना BTC नि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि हेंथायै होस्रिखावो। बेनिनो माखासेखौ आं भिडिअ क्लिप्स होनाय जादों। बिथां गर्जन मुसाहारिया मा बुंखो खौरांगिरिनि सिगाङाव फै जों मिथिना लानि। दालाल अरुप कुमार दे हाय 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 दे हाय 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 कुमार दे मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। MLA শ্ৰীযুত জিগ্নেশ মেৱানী MLA ডাঙৰীয়া কি কৰিছে তেখেতক এৰেষ্ট কৰা? He has to be arrested. অসম পুলিচৰ বেলেগ কাম নাই নেকি অসমত? Assam police has no other activities, no other works here in Assam or what? There are many crimes every hour, every now and then. They have enough time to go to Gujarat and arrest a truthful and genuine MLA. What did he say to be arrested? He has not said anything. All that he has said is truth. He killed Mahatma Gandhi, the father of our nation. তেখেতসকলে গছে ডাঙৰীয়াই আমাৰ দেশৰ देवता निसिना देवताक महात्मा गान्धी। थामथियाव दं ताइवान आरो चाइनानि दावहाया मोगथां महर मोननो थांगासिनो दं। मैया ताइवानाव चाइनानि गं 11टा जेट फाइटार हाबखोमा हैदों होनना खौरां मोनदों होननानै रिपाब्लिक भारत निउस चेनेलआव फोसावदों। ब्रैथियाव दं चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बान्दुगुरि गामिनि फुंखा दैमारिनि बिसि इलिजा दैमारिया थांनाय एप्रिल दाननि 17 अक्ट'निफ्राय गोमाना दं। अन्नानै सोरब्ला बहाबा नुसनबायोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय 8011498832 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो थाखाय बड'लेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। बाथियाव दं रासियानि सार्माट बालिस्टिक मिसाइलआ सातान मुंजों मुलुगनि गेजेरावनो मिथिजादों होनना नेशन मुंनि निउस चेनेलाव फोसावदों। मख'जाथावदि बे बालिस्टिक मिसाइलआ 19,000 किल'मिटारसिम फोजोबस्रांनो हागौ होनना निउसाव फोरमायदों। खौराङाव फोरमायबावदों दि बे बालिस्टिक मिसाइलजों खेबसेयैनो Thor-12 निउक्लियार गावहरनो हायो होननानै फोरमायदों। बे मिसाइलखौ लानानै रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिन बिथाङा रासियाखौ गाग्लोबनो सानग्राफ्रा खेबनै सानग्रोथों होननानै बिथाङा बुंबावो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।